आंनि मुङा थरेना सानसुलि ब्रह्म। आं दैमु एमइ स्कुलनि 7 थाखोनि फरायसुलि। आं दिनै बेयाव गाव हारसिं सुजुनाय दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों आरो आं गिबियावनो आंनि बे सुजुनाय खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थि जायोबा गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। दानिया आं खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। खन्थाइनि मुं जौ। जौ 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 देरहामारबाय मुंदांखा जामारबाय नों गासै बुहुमावनो। देरहामारबाय मुंदांखा जामारबाय नों गासै बुहुमावनो। बाह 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 बेसे आंगो बेसे गोनांथार मुवा नङा होनब्ला नों। बेसे आंगो बेसे गोनांथार मुवा नङा होनब्ला नों। बे बुहुमनि अनजिमा गैयै गिदिर उन्दै हिनजाव हौवा बुजिनो गोरों रोङै गासै सुबुंफोरनि जिउ जाग्रा गोजोन नखर संसार सिफायग्रा। गासै सुबुंफोरनि जिउ जाग्रा गोजोन नखर संसार सिफायग्रा। नाथाय जों माखासे सुबुंफोराल' नों जौखौ गाज्रि गाज्रि होननानै गाज्रि मुं सुब्लालाय माथो जानो। नों जौखौ गाज्रि गाज्रि होननानै गाज्रि मुं सुब्लालाय माथो जानो। जुदि जोंनि नखरावनो जौजों बोगथाबजानाय माखासे सुबुंफोर दंब्ला। देरबाय लावबाय बिमा बिफानि अननायाव। लिरबाय फरायबाय गावनि आथिङाव गसंनायनि सिमां लाना। नाथाय सिमाङा जाफुंनायनि उनावबो मानि थाखाय बोजबफिनो जौखौ माखासे सुबुंफोरा। नाथाय सिमाङा जाफुंनायनि उनावबो मानो बोजबफिनो जौखौ माखासे सुबुंफोरा। मानि थाखाय बोजबफिनो जौखौ माखासे सुबुंफोरा। नुवा नङाथ' नुदोंमोन बयबो। खोनाया नङाथ' उन्दै गेदेर हिनजाव हौवा लोंजाग्रा मुलि दंलायो। बयबोथ' सानो जे जौआ दुखुखौ जानगारहोग्रा दुखुनि मुलि होनना। बयबोथ' सानो जे जौआ दुखुखौ जानगारहोग्रा दुखुनि मुलि होनना। नाथाय बे गोरोन्थि। सुखु दुखु गासैबो इसोरा दाना हरखानाय मोनसे फावथिनासो। सुखु दुखु गासैबो इसोरा दाना हरखानाय मोनसे फावथिनासो। बेखौ रावबो बोखारनो हाया। बेनिखायनो जौआबो नङा दुखुनि मोनसे मुलि। बेनिखायनो जौआबो नङा दुखुनि मोनसे मुलि। नंगौ जौआ जे मुलि नाथाय नङा दुखुनि। नंगौ दुखुखौ बांहोग्रा आरो आगोमा जिउ जाग्रा मोनसे गेदेर मुलि। नंगौ दुखुखौ बांहोग्रा आरो आगोमा जिउ जाग्रा मोनसे गेदेर मुलि। एसेनोसै गोजोन्थों।